बेनि उनाव आदा भवेन बर' BSFआ 36 इयार्स हादर रैखाथि बिफानावहाय सार्भिस होबाय मोनसे ग्रेट नेशन इन्डियानि थाखाय होबाय आरो बिथाङा बेखिनि गोलाव समावहाय गावनि आंगो बिसि गावनि आंगो फिसा फिसौ गावनि जाथि खुरमा गासैखौबो नागारनानै बे 36 बोसोरनि जि सार्भिस बे सार्भिसआवहाय बिथाङा खनब्रैसो एनकाउन्टार जानायनि मोनसे बिथाङा जाथायनि बाथ्रा बुंलांबाय दा बिथाङा बे समावहाय जोंनि मिथिनायावहाय मोनसे सिमांनि गारियाव गंसे सिमांनि गारियाव गाखोनानै दंमोन आरो बिथाङा बै समावनो हेन्डिकेप जानो गोनां जादोंमोन मोनसे बम ब्लास्टआवहाय अब्लाबो बिथाङा हादोरनि फारसे अननाय हादोरनि फारसे सिबिनायनि जि मोनसे उत्साह बेखौ लानानै बिथाङा हयथ' थांनानै थाफिनदों आरो बै समाव बिथांनि बे जाथायफोराव जाय बिथांमोना बिथांनि कनस्टेबल बिथांमोना बिथांखौ खहाय खालामबोबाय मदद खालामबोबाय बिथांमोननिसिम आङो साबायखर बावहरफादों हयथ' नैबे दिनैनि बे बुब्लियाव बिथांमोनाबो हयथ' जोंनि उनथिंजाय थानो हागौ आं मोनथिनायावहाय दा जेखि जाया बिथाङा आफ्टर 36 इयार्स अफ सार्भिस होनायनि उनावहाय आंगो गामि आंगो न'खर आंगो फिसा फिसौजों बे गामियाव सफैफिननायखौ जों गोजोन बाथौफुरि गामि आफादा बरायनो मोननानै ओरैबायदि गोजोननाय मोन्दों हयथ' बेनो गिबि खेब जोंनि बरायनाय इयुन समनि हाबाफारिफोराव जों बेबायदि बिथांल' नङा जे हादोर आरो हादोरसानि थाखाय जाय बिथांमोना सार्भिस होदों दा बिथांमोनखौ जोङो उननि हाबाफारिफोराव बरायनायनि मोनसे हाबाफारिफोरखौ जों लानो नाजादों मानोना बिथांमोननि फारसे जोंहा जोबोद गंग्लायनाय दङ आङो जोबनायाव मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों मेडिया नोंथांमोननि सिगाङावहाय आदा भवेन बर' BSFआ जि समसिम बाहेरायाव थानानै हादोरखौ सिबिबोबाय बे समाव बिनि आंगो बिसिया गावनि गथ' गथाय गासैखौबो मोनसे संस्थापन होबाय आरो बेयाव बिथांनि गोबां कन्ट्रिबिउसन आरो बिथांनि धोरोमसुलि बिसिनि गोबां अबदान दङ आं बेखौ गनायदों गोरबोजों गनायदों आरो गोरबोजों बरायदों आरो बिथांमोननि फिसा फिसौ आरो बिथाङा दिनै बे आंगो न'आव सफैनायनि उनाव आंगो गामियाव सफैनायनि उनाव जेन जोंनि समाजनि थाखाय जोंनि हारिनि थाखाय जोंनि ओनसोलनि थाखाय आरोबाव मोजाङै खामानि मावनानै जोंखौ थुलुंगा होनानै हारिखौ जौगाखांहोनाय हारिखौ फोजाखांनाय खामानिफ्राव लोब्बा थायो बा लोब्बा होनो नाजायो दा बेखिनिखौ आङो बिथांनिसिम खावलायहरबाय आरो नुजाथिनाय गासै रायजो राजा बिथांमोननिसिमबो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं दिनै साबायखर बावहरबाय आं बेखिनिखौ फोजोबथ'नाय जाबाय।